बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बे खेबाव सेबेआ मेट्रिक आनजादनि थाखाय मोनसे गिदिर थांखि लादों। सेबेआ थांखि लानाय बायदिब्ला मेट्रिक आनजादाव हाफ इयारलि आनजादनि नाम्बारखौबो सरजाबफागोन। बेनि थाखाय सेबेआ गावनि बेन्दोङाव थानाय रायजोनि गासैबो फरायसालिफोराव नटिस दैथायहरखाबाय। सेबानि बे बिथोन बादियै फरायसालिफोरा 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव साफ्रोमबो फरायसाफोरनि हाफ इयारलि आनजादनि नाम्बारखौ सरजाबनानै हरथारनांगोन। बेनि थाखाय सेबेआ मोनसे जर'खा पर्टेल बेखेवदों। बे पर्टेलावनो फरायसाफोरनि हाफ इयारलि आनजादनि नाम्बारखौ सरजाबनानै हरनांगोन। फरायसाफोरनि नम्बर सरजाबनाय बे पर्टेला थांनाय 1 नभेम्बरनिफ्राय फैगौ 2 डिसेम्बरसिम खुला थागोन। बे समनि गेजेरावनो फरायसालिफोरा मेट्रिक आनजाद लिरनो गोनां फरायसाफोरनि हाफ इयारलि आनजादनि नाम्बारखौ आपल'ड खालामनो नांगोन। रिपर्ट बायदिब्ला जायफोर फरायसाफोरा थांनाय अक्ट'बर दानाव खुंनाय हाफ इयारलि एग्जामखौ लिराखै, बै फरायसाफोरा फैगौ 2023 मायथाइयाव मेट्रिक आनजाद लिरनो मोननाय नङा। एपिएससि आनजादनि रिजाल्टआव 98 रेंक मोननो हानाय डली डेकानि थिसनथाइखौ दोनथ'बाय। नकल EWS सार्टिफिकेट गथायनायनि गोख्रों अजद थिखांनायनि उनाव डली डेकानि थिसनथाइखौ दोनथ'नाय जायो। मख'नो गोनांदि एपिएससि आनजादाव 98 रेंक मोननानै उथ्रिसार जानो हानाय कामरुप जिल्लानि रङिया कामारगावनि डली डेका मुंनि बिजाथिनि हेंथायै नंखाय EWS सार्टिफिकेट गथायनायनि गोख्रों अजद थिखांदों। जाउनाव एपिएससि आनजादाव 98 नं रेंक मोननायनि उनावबो डली डेकाया थिसनथाइ मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों। मोजां मोननायनि सोलोजों सासे मुसलमान हिन्जावसाखौ मोजां मोननायनि जेयाव खोख्लैना किडनेप खालामबाय सासे हिन्दु धोरोमनि सुबुङा। अदेबानि दिनैनिफ्राय खमैबो 8 बोसोर सिगांनो मोजां मोननाय सोलोजों किडनेप खालामना लाबोदोंमोन फुकन बिश्वासआ। हिन्जावसाखौ किडनेप खालामना लांना बेंगालुरुआव जुरजुलुमै गंसे बेश्या हटेलाव थिसनबोदोंमोन। बे जाथायनि उनावनो हिन्जावसानि बिमा बिफाया गौरीपुर पुलिस थानायाव गांसे एजाहार होदोंमोन। नाथाय जाथायनि 8 बोसोर उनावबो हिन्जावसानि जेबो खौरां दिहुननो हायाखैमोन गौरीपुर पुलिसआ। हिन्जावसाखौ बेंगालुरुनि गंसे हलाव जोबथेना दोनना गोबाव समनिफ्रायनो इनाय अनागार खालामबोदोंमोन। हिन्जावसाया खौरां बिजोङाव फोरमायोदि बेंगालुरुआव हाबानि नंखाय सार्टिफिकेट दिहुनना खाफालाव सिन्दुर होना कम्पानियाव खामानि मावनो थाखाय थिसनना होदोंमोन। गोबाव बोसोरनिफ्रायनो पुलिसआ नागिरनो हायैनि उनाव हिन्जावसाया गाव हारसिङैनो गावनि जायगासिम सफैनो हायो। दायो पुलिसआ बेबायदि मुगैथावना खामानियाव लोब्बा थानाय फुकन बिश्वासनि सायाव मा राहा लागोन बेखौ जों समावसो नुनो मोनसिगोन। पाकिस्ताननि बारग' गाहाय मन्थ्रिखौ टार्गेट खालामना गुलि गावदोंमोन मोनसे मिटिंआव। इस्लामाबादाव सोलिनाय मोनसे मिटिंआव इमरान खानखौ टार्गेट खालामनानै गुलि गावहरदोंमोन। जाथायाव गुलि नांजादों मिटिंआव बाहागो लानाय साबा सुबुङा। खुनुरोखोमै गावनि जिउखौ रैखा खालामनो हायो बारग' मन्थ्रि इमरान खानआ। मोनथिनो मोननाय बायदिब्ला इमरान खाननि आथिङाव गुलि नांदों आरो बे जाथायनि मोननैसो समनि उनावनो बुथारनो नाजानाय सुबुंखौ हमनो हाबाय होनना सुलुंनिफ्राय मोनथिना मोन्दों। सनितपुर जिल्लानि जामुखुरि हाटआव पुलिसनि जेयाव गोग्लैबाय पेसेन्जार ट्रेभेलाराव सिखावै लाबोनाय माजिसे मोसौ। पुलिसनि जवानफोरखौ बुधबारै हराव सौदाव लांनो नाजानाय ट्रेभेलारा जामुगुरि पुलिस थानानिफ्राय बरबगैया गामिथिं फैना खारखोमालांनो नाजानायावनो पुलिसआ गारिखौ फल' खालामो आरो गोबाव सम होसोनानै मोसौ खावना लाबोनाय AS12 AC 6908 नाम्बारनि ट्रेभेलारखौ उनाव जब्द खालामनो हायो पुलिसआ। सिगांनिफ्रायनो मोनथिबोनाय खौरांनि सायाव जामुगुरि पुलिसआ हरनि समाव डिउटि खालामबाय थानाय समावनो मोसौजों आबुं गंसे ट्रेभेलारखौ हमनो हायो। अदेबानि गारिनि ड्राइभार आरो हेन्डिमेना हरनि खोमसिखौ खाबु लाना खारखोमालांनो हायो। मख'नो गोनांदि मोसौ खावनायनि बेबायदि गोदान सोलोआ गासै ओनसोलावनो सोमोनांहोदों लोगोसे पुलिसफोरखौबो साननो गोनां खालामदों। थांनाय हरनि समाव हाग्रानि मैदेरा फैनानै न' सिफायना गालांजानाय बिबारि बसुमतारीनि न'खराव अनसुंथाइ होफैदों 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनि दैदेनगिरिफोरा। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय दादगारि हाथिसार ओनसोलनि 2 नं मैनागुरि गामिनि बिबारि बसुमतारीनि न'खौ थांनाय समबार मोनाबिलि आरो मंगलबार मोनाबिलियाव मैदेरजों सिफायजानाय न'खौ मैया नायदिंफैदों 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि आरो लाइमोन गांखंनि नेहाथारि यादब दाहालजों लोगोसे दादगारि प्राइमारिनि माखासे दैदेनगिरिफोरा। बिबारि बसुमतारीनि थासारिखौ नुनानै 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनि आफादगिरि बिरदाव मोसाहारिया फोरमायदोंदि थाबैनो बेनि राहाखौ लागोन होननानै। एबसुआनो UPPLआनो एबसु BTCनि बारग' लेङाइ बुंथिगिरि नेर्सोन बर'आ मोनसे समाजारि मेडियानि गेजेरजों बुंसारनायखौ लानानै डिमाकुसि एबसुआ फिनजाथाइ होदों। बिथां बारग' लेङाइ बुंथिगिरि नेर्सोन बर'आ एबसुखौ UPPLजों सरजाबना सोंखारिनायखौ गोख्रों रावजों फिनजाथाइ होनानै मैया डिमाकुसि दखरा एबसुनि आफादगिरि मनज बसुमतारीया खौरां बिजोंनि गेजेरजों बेबादि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों। लोगोसेनो बिथाङा एबसु आफादाव थानाय समाव डिमाकुसिनि बिबान लानानै मा गोसोजों दैदेनबोदोंमोन बियो दिनै जोंनि गेजेराव सोंथि बेरखांदों आरो सोमोनांहोदों होननानैबो फोरमायो मनज बसुमतारी बिथाङा।
क'क्राझार सहरनि जेडि र'डआव थानाय दास जुवेलार्सनि साखाथियाव थानाय गलाफोरखौ मिउनिसिपाल बर्डआ लामा फुवारनायनि थाखाय होस्रांदों आरो क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ साइकेलफोरखौबो दिखांना लांदों होनना मोनथिना मोन्दों। दासिमनि खौरांफोरा बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनोब्ला एबा नोंथांमोना चेनेलाव दिनैसो फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। गोजोन्थों। जय बर' हारिनि